हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि दिनैनि बिलाइफोराव जायफोर गाहाय रादाब सेबखांजादों बेफोरखौ फरायनानै खोनासंहोनो थाखाय आं नुजाथिदों नोंथांमोननि सिगाङाव। गिबियावनो लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बाहाय दङ एनडिएफबिनि गिबि मुंख्लं जोहोलाव बामब्लुर गोरा बसुमतारीनि गोसोखां खाम्फा बेखेवदों। गोसोखां खाम्फा सावगारियाव दङ, नोंथांमोना नुगोन जे बिथाङा एनडिएफबिनि गिबि मुंख्लं जोहोलाव बामब्लुर बेनिफ्राय 50निबो बांसिन बारग' एनडिएफबिफोरा दासिमबो जोबथेसालियाव दं। बे दुखुनांथाव, मानो बिसोरखौ हगारनो एबा उदां खालामनो नाजायाखै, मानो हायाखै बिटिसिआव गावनि सोरखार थासेयावबो। बेनिफ्राय जादों मा, नरेन्द्र मदिनि 71थि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै आसाम बिजेपिआ 17 सेप्तेम्बरनिफ्राय 6 अक्ट'बरसिम गुबुन गुबुन मावथांखि लादों। थाखा फैसा बबेनिफ्राय फैगोन खोन्थास'नो हाला। सासे मानसिनि जोनोम सान, बेखौ 20 सान फालिगोन, बे माबायदि खोथा। बेनिफ्राय कामाख्या रेल स्टेशनाव सोमोनांथावै सुबुंनि गोथै सह मोनदों। धुबुरी जिल्ला खुंथायगिरि आरो दै लामा हान्था मेला बिफाना धुबुरीयाव मोनसेल' इन्जिन गोनां फेरि सिबिथायखौ बन्द खालामदों। मोनसे इन्जिना नष्ट जानानै बन्द जायोब्ला गुबुन मोनसे इन्जिनखौ सलायनानै मानसिफोरखौ रैखा खालामनो हानाय जानांगौ। बिनि थाखायनो मोनसे इन्जिनल'आ खैफोद गोनां। कौन बनेगा करोड़पति गोदान एपिसोडआव नुनो मोनगोन नीरज चोप्रा, पियार श्रीजेश मोनखौ। बेनिफ्राय बिनि उनाव जाबाय जे मोनसे रादाबा मिसामारियाव 14 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिन्जावसाया लांसुनियाजों जिनाहारि खालामजादों। दुखुनांथाव बाथ्रा। मानसिनि नामावल' मानसि थासै, नाथाय आखल आखुफ्रा जुदानिख्रुइबो गाज्रिसिन जाहैबाय। बेनिफ्राय मा, 7 सुरां सिखारिफोरखौ हाथियारजों लोगोसे ग्रेप्तार खालामनो हादों। बेनिफ्राय मोनसे रादाब जाबाय जे 3 बोसोरनि फिसाजोखौ खामसालियाव खिनायनि रुवाजों देथारदों सासे अननाय गैयै बिफाया। बेनिफ्राय जों इंखं रादाब बिलाइनिफ्राय मोनसे आरो रादाब दंबावो। बे जाबाय पेले माराडोनाखौ उनाव दोननानै रनाल्ड'आ गोजौसिन मुलुग हाथरखि जोलुरनि। बे रेंकिंआव सबसे गोजौआव दं क्रिस्टियानो रनाल्ड'आ। बियो इटालीनि बे क्लाबखौ, जुवेन्टास क्लाबखौ गारनानै दा इंलेन्डनि मानचेस्टार क्लाबाव हाबफैबाय। बिथाङा जौसिनाव दङ। बेनिफ्राय जों दाना थांदिनि अग्रदूत रादाब बिलाइयाव। बेहाय जादों मा, मौसुमिर बिदाय 21% बरखुन राग। मौसुमि बारहावाया बिदाय लाबाय। बिनिफ्राय 21% अखा खमायदों देग्लाय आसामाव। गुबुनाव एसेबां नङा, जोंना आसामाव गोबां खम, जायनि थाखाय बिदि दैबानायानो जायाखिसै, एफा एनै जाबाय। উৎকট গরমে দহিছে অসম, বতৰৰ অস্বাভাৱিক পৰিৱৰ্তনৰ মাধ্যমৰ সকলো উৎপাদন ক্ষেত্ৰত শৰতৰ অনুভূতিৰ পৰিৱৰ্তে উষ্ণতাহে বৃদ্ধি, কৃষি মাছ চাহ উৎপাদনৰ বিৰূপ প্ৰভাৱ। যে गोजां बोथोर फैगासिनो दङ,
सुदेमसो जानांसिगौ नाथाय गुदुङा बारा जादों बे गुदुङाव खामग्लिदों आसामा बेनिफ्राय जि माव दिहुनथाय बेहाय मोनफ्रोमबो बिथिङावनो खमायदों आबाद ना साहा बेफोराव गाज्रि गोहोम गोग्लैदों बेनिफ्राय फैदों पश्चिमबंगৰ পৰা এইবাৰ ৰাজ্যসভাৰ সাংসদ হ'ব অসমৰ সুস্মিতা बे सुस्मिताया आसामनि सिलचरनि सन्तोष मोहन देव होननायनि फिसाजो दा बियो कंग्रेसावमोन दा बियो तृणमूलाव हाबफैबाय आरो ममताया अननानै बेखौ बेंगलनिफ्राय राज्य सभायाव दैथायहरनो आखायाव लादों बेनिफ्राय फैबाय अबखर दिनाय पेन्सन प्रदान करा हब कर्मचारी मुख्यमंत्री आच्छा जे जोंनि गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया जे साख्रियाफोरनि बे खोथाखौ बुंदों जायफ्रा पेन्सन मोनगोन जे जि सानखालि आजिरा मोननोसै बे आजिरा मोननाय सानखालिनो पेन्सनखौबो होनाय जागोन नाथाय बियो ओरैबादि 2 दाननि सिगाङावनो बेयो आर'जलाइ गथायनांगोन आरो पेन्सन अफिसाव बेनिफ्राय सर उन्नयन कमेव 1 कौटि केलेंकारि सर उन्नयननि थाखाय जि रां हरो बे रांफोरा जे मोजाङै बाहायजाया सोरनिबा जेबाव हाबो बे सैथो सरनि जे मातब्बर नेता बिसिनि आखायाव हाबो राजखान्थिगिरिनि आखायाव हाबो मन्त्रि एमएलए नि आखायावबो हाबो बेनिफ्राय दा 100 कौटिनि केलेंकारि जानानै दं बेहाय बेखौ संदाननांगौ बेनिफ्राय जाबाय मा आरो दलगावत मातब्बरर तांडब महिला अत्याचार करे हिखुब दलियानि बे तालिबानानोसै आरो मुस्लिमफोरनि गेजेराव तालिबानखौ मोजां मोनग्रा गोबां दंसै दा बेहायबो साफा सानैया बिदिखौनो दिन्थिनो लादों दलगावआव सासे मातब्बरा सासे आइजोखौ अत्याचार खालामो आरो बिनि फिसाखौ खुबैहरो दस्राव ज्राब खुबैहरो बेखि मानसिनि आखल आभ्यन्तरीण जल परिवहनर कनिष्ठ अभियन्ता 7 বছৰৰ বাবে আটক सासे जूनियर इन्जिनियार जल परिवहननि इनलैंड वाटर डिपार्टमेंटनि बेखौ हमदों सोंनो माखासे खोथाखौ नाव फेरे अभाबत पुति निखार पराय बन्दापरदि यात्री दुर्भग अजों कमलाबारि अजों निमाती बेहाय बे रायजोफोरा नाव गाखोनो मोनगोन बारथारनांगौ बिनि आसायाव एखे मोनानिफ्रायनो खोमसिनिफ्रायनो नेनानै थायो दा नावनि आंखाल सरकारनि नावा जोबोर खम प्राइवेट नावफोरखौबो खमायबाय आरो फारसेथिंजाय मा खालामखो गंसे इन्जिननिखौ बन्द खालामबाय नालाय दा गंसे इन्जिन गोनां नावफोरा एखे फुरायै जनानै थानांबाय मानसि रोगानो हायाखिसै बिनिफ्राय जाबाय मा दुखुनि बाथ्रा फुटबल खेल चलि थकार মাজতে बज्र परि दम्पति सह तिनिजনৰ मृत्यु बे चिरां बेंटलनि जाथाय बेंटलनि खाथि अन्थाइबारि होननायाव मोनसे फुटबल जोलुर गेलेनाय बादायलायनाय जागासिनो दंमोन एहे नायदों मानसिफोर बे नायनायफोरनि गेजेराव सानै बिसि फिसाय दंमोन बिसिनि सायावनो माबाया सारन्थाया गोग्लैयो बज्रआ गोग्लैयो आरो थैयो बिसोर बिसि फिसाय सानैबो लोगोसे आरो गुबुन सानैसो थैफाबावो दुखुनांथाव बियो बेनिफ्राय महानगरीत गाहरि मांस बिक्री मोबाइल भान महानगरीयाव गुवाहाटी महानगराव अमा बेदर फानबायनो थाखाय मोबाइल भान होबाय कलेजिया छात्र पदक्षेप बेखौ सोरबा कलेजाव फरायनाय सेंग्राया बे हाबाफारिखौ नाजादों अखमिया जुबक जुबती गाखिर कनि मांस बिक्रीरे स्वनिर्भरशील हब লাগিব मन्त्री अतुल बराया बुंदों मोजां मोजां खोथा बियो दा माखासे जायगायाव गुवाहाटीयाव मा मोना अमा बेदर मोना खोब खम जायगायावसो अमा बेदर मोनो दा
सोरबा बे उजान बाजारनि मानसिया अमा बेदर जानो लुबैयोब्ला बेसेबा गोजानाव এই बेंटल माबा मा होनो बेखौ बे बाजारफोराव थांनांगौ जायो। बेनिफ्राय ड्राग्स माफियार आक्रमणात आहत 12 ड्राग्स माफियाफोरा ओरैबादि दुथां जाबाय सोरनिबा मदद दङ पुलिसफोराबो सिङाव थानो हागौ दा बेयो ड्राग्स माफियाया साधारन मानसिफोरखौ बुग्लि सुग्लि खालामो गावग्लुङो बिदियै दा बेहाय सोरनिबा मदद थानो हागौ नङाबाथ' एसेबां गोरलैयै बेखौ मावनो हाया। बिनि उनाव जों थांसै मुलुगनि रादाब आरो जायगानिबो हादरनि बे जाबाय मा मोनसे पाकिस्तानी तालिबान সন্ত্রাসবাদী হাক্কানি নেটওয়ার্কক আশ্রয় দান করেছে অভিযোগ আমেরিকার বৈদেশিক সচিবৰ আমেরিকান ফরেন সেক্রেটারিয়া ইউএসএনি ফরেন সেক্রেটারিয়া बे अजदखौ लाबोदों जे पाकिस्ताना तालिबान सन्त्रासबादी आरो हाक्कानि नेटवर्कखौ सतबादा होदों जायगा होदों थानायनि बेनिफ्राय जाबाय मा तालिबान प्रहंगत पाकिस्तानेरे सम्पर्क फहियाय साब आमेरिकाया पाकिस्तानजों सोमोन्दो दङ भारतनिख्रुइबो साबसिनसो होननानै बुंजायो दा बुंफ्लादों ना मादों खोन्थारोङा तालिबाननि बेलायाव पाकिस्तानजों थानाय सोमोन्दोखौ आमेरिकाया गावनि सोमोन्दोखौ बिजिरनानै नायफिनगोन। बेनिफ्राय जाबाय मा त्रिपुरात पदयात्रार अनुमति नापाले तृणमूले अभिषेके कले भयखत ভাল লাগে तृणमूल कंग्रेसा त्रिपुरायाव हानजा सुरनायनि आथिंजों हानजा सुरनायनि पारमिशन बिदोंमोन नाथाय बे पारमिशनखौ होआखै दा अभिषेक बेनार्जीया बेखौ बुंबाय मा तारमाने गिदों बिजेपिया गिदों आरो बे गिनाया जोंनि थाखाय मोजां गोजोनथाव बे आरो जोंखौबो जे गियो बे वैसिर प्रत्याबान हाहक थाकेले मोदीए तालिबानक सन्त्रासबादी घोषणा करक नायदो बे ओएसिया माबायदि खोथा बुंदों जे साहस दंब्ला नरेन्द्र मोदीया तालिबानखौ सन्त्रासबादी होननानै फोसावथों बे दा होमबा गावबो सन्त्रासबादी तालिबाननिनो मददगिरि रां हेफाजाब होगिरि बेसो जानानै थाबाय आसादुद्दीन ओवैसिया हायद्राबादनि सासे एमपि बेनिफ्राय जाबाय मा 25,000 घरলৈ नामिल देशৰ दैनिक সংক্ৰমণ 24 ঘণ্টাৰ মৃত্যু 339 জনৰ गासै हादोराव कर'नाजों साग्लोबजानायनि अनजिमाया खमायदों 25,000नि सिङाव फैदों 24 घन्टायाव मानसिया थैबाय गासै देशाव 339ल' मोजां खौरां बियो दा बिनिफ्राय आरो जौफिनाबा गाहाम जागौ आरो बेनिफ्राय जाबाय मा दिदिक दिकाबले तृणमूल दृष्टि बहुमूलिया अट्टालिका बीजेपी खराबले नमाले महिला ब्रिगेड जे ममता बेनार्जीखौ देरहाहोनो थाखाय मा तृणमूल कंग्रेसा दालान न'फोरखौ नायदों गोजौ गोजौ न'फोरखौ बे गोजौ गोजौ न'आव थानाय बे आइजोफोरखौ दिहुननानै लाबोगोन आरो केम्पेइनाव बा फोसावनायाव बाहायगोन आरो बे जाबाय ओंथि बेनिफ्राय उत्तर दिल्ली 700 बिपदजनक अट्टालिका चिनाक्त प्रशासনৰ दिल्ली सरकार आरो भारत सरकारा सिनायदों जे दाखालि जेहेतु गंसे 4 थालानि न' बायदों जेबो जायालासिनो बायदों दा बेखौ नुनानै नायगिदिंनो लानो बाध्य जाबाय दा गासै दिल्लीयाव सा दिल्लीयाव गासै 700 खैफोद गोनां दालान न' नुनो मोनदों हमनो हादों दा बेफोरखौ थाबैनो सिफायनानै गोदान लुवाबा बे न'फोरा मालाबा खैफोदाव खोख्लैगोन गोबां मानसि फुथारगोन
बेनिफ्राय मोनसे जाबाय मा हिमाचल रड प्रचंड तुखारपात भूमिस्खलन मनाली ले पथ बन्ध गोमोथाव जोंनियाव इहाय दुंखावदों सारा भारतआवनो दुंखावदों नाथाय भारतनिनो मोनसे फिसा ओनसोलाव हिमाचल प्रदेशनि मनाली ले माबायाव बे लादाख बे ओनसोलाव मा बिराद बरफ सिरिदों बेनिफ्राय हा गिसिखादों लामा बन्द जादों मनाली ले लामाया बेनिफ्राय আজির বলিউডক হিটলাৰৰ নাজি যুগৰে তুলনা বৰখ্যান নেতা নাছিৰুদ্দিনৰ কিন্তু কিয় নাছিৰুদ্দিন ছায়া दानि बलिउडखौ हिटलारनि नाजी जुगजों रुजुदों नाथाय मानो बेखौ जों मिथिनोब्ला रादाब बिलाइखौ बुथुमनानै जगार खालामनानै फरायनांगोन अब्ला मिथिनो हागोन आरो बेनिफ्राय मोनसे जाबाय मा धरखनार अभियोगत एलजेपिर हांहत प्रिन्सर बिरुद्धे दिल्लीत गसर एलजेपिनि सासे एमपि प्रिन्स होननाय बियो सोरखौबा जिनाहारि खालामदों आरो बेखौ हमाखै दाबो बे आरो बेनिफ्राय जाबे डाक्टारा कंगनानि बेरेखायै केस होदों मानहानि केस होदों मैया नुजानांगौमोन नाथाय कंगना रावतआ मैया नुजायाखै कर्टआव दा गावहा उल्थासो समनजारि मोनगोन बेनिफ्राय खेलानि रादाबाव दङ गुवाहाटीत नहाय पुरुषर जुनियर विश्वकाप हकी भारताव जुनियर वर्ल्ड काप हकीनि वर्ल्ड काप जागोन नालाय दा गुवाहाटीया जायगा मोननाय नङा जाहैबाय आगोलाव मोनगोन होननानै खोनादोंमोन जोङो दा मोननाय नंला दा भुबनेश्वरखौसो বিধান होदों भुबनेश्वरक आयोजনৰ दायित्व দিব हकी इन्डियाय विश्वकाप हकी अनुष्ठित কৰাৰ দৌৰত उत्तर प्रदेश आरो बे खेलाखौ बरायनाय बा सामलायनाय बेलायाव सिबिनाय बेलायाव उत्तर प्रदेशआबो आगान सुरदों बेनिफ्राय इउर'पर दखन आन्तर्जातिक बेडमिन्टनलै अखमर आयान होननाय आसामनि सासे जौगाफुनाय दावगाफुनाय माबा बेडमिन्टन गेलेगिरि सतलार आयान बियो इउरपनि मोननै माहारिनां गासै इंटरनेशनल आरो बे मोननै खेलायाव गेलेनो थांगासिनो दङ बेनिफ्राय मा हकल श्रेणीर क्रिकेटारफोरा अबखर मालिंगार श्रीलंकानि गेलेगिरि क्रिकेट गेलेगिरि मालिंगाया बियो गासिबो रोखोमनि क्रिकेट गेलेनायनिफ्रायनो जिरायसिगोन बे जाबाय अग्रदूतनिफ्राय जों दा थांदिनि गुबुन रादाब बिलाइयाव बे रादाब बिलाइया जाबाय अखमिया प्रतिदिन बेहाय दङ অসম কৃষি বিশ্ববিদ্যালয় কর্তৃপক্ষক বহিরাজ্যৰ প্ৰতিষ্ঠানৰ দায়িত্বহীনতা শিক্ষাৰ্থী সজালি কিনিপিক কৃষি বিশ্ববিদ্যালয়ত নামভৰ্তিক লৈ নজিৰবিহীন কাণ্ড मैयानि जाथाय जोबोद आवसारि जादों माने हिनजावसाफ्रा जे बेसेबां खैफोदाव गोग्लैयो बेखौबो साना हलासिनो मा गुवाहाटीनि बे कृषि विश्वविद्यालयाव जे एन्ट्रेन्स आनजाद बेहाय बिलिफां जालायदों सरम बिशृंखलार निखालैके प्रवेश परीक्षा एन्ट्रेन्स एग्जामाखि मोनासिमहालागै जायो बिलिफांसिम बेनिफ्राय जयपुरत परीक्षार्थी कोचिं सेन्टारर गराखी हह ग्रेप्टार नय दाखालि जि निटनि आनजाद जालांबाय बे निटनि जि निट आनजादनि जि सोंलु पेपार कुइसन पेपार बे आनजादनि आगोलनो ओंखारदों 35 लाखआव फानदों दा कोचिं सेन्टारनि मालिक आरो माखासे फरायसा बिसोरखौ हमनाय जादों गासै सागु ओरैबायदि बायगर जेरै जोंनाव जादोंमोन बे एसआई केलेंकार पिके दत्त होननाया बे खामानिखौ मावदोंमोन शिक्षानुष्ठान मुरब्बियाव দিব পাৰিব आयर प्रमाण पत्र दा बिना फैसा एडमिसन होनो थोनदों
सोरखारा नाथाय स्कुलफोरखौ मा सहाय सुंहरदों दा गोबां हेडमास्टार प्रिन्सिपालफोरा खैफोदाव गोग्लैदों दा बेनिखायनो बे स्कुलफोरनि कलेजफोरनि प्रिन्सिपालफोराबो गावनि आयनि स्कुलनि आय इनकामनि मोनसे माबा फोरमानलाइ जमा होनो हागोन होननानै बुंनो बाध्य जादों बेनिफ्राय 6 माहर आगते आवेदन करिले अबखर दिनै पाबो पेन्सन ए दहाय अग्रदराव फरायनाया 6 दाननि आगोलावनो पेन्सननि थाखाय मावनांगौ खामानिफोरखौ मावनांगोन आर'जलाइ होनांगोन होमबा बे साख्रिया जोबखालिनो आजिरा लाखालिनो बे मानसिनो बे साख्रियानो पेन्सन गथायनो हागोन बे 1 अक्ट'बरर পৰা मेट्रिकर बिखेक परीक्षा 1 अक्ट'बरनिफ्राय नै थांनाय मेट्रिक आनजादनि जायफोर गोजोनि फरायसा बिजाथि बिसोरो आरोबाव परीक्षा होफिननो थाखाय आनजाद होफिननो थाखाय आर'जलाइ होनाय बे आनजादा फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय जागोन थागथियारि जानांसिगौ बेनिफ्राय जाबाय मा फिरोजाबादत 88 शिशु डेंगीत मृत्यु 114 फिरोजाबाद उत्तर प्रदेशनि लखनौनि खाथि बेहाय 114 या थैदों आरो 88 गथ'फोरा दाबो डेंगियाव गोग्लैनानै दङ बे गिख्रंथाव जानानै फैदों बेनिफ्राय पुलवामा निरापत्ता रक्षीर बाहनालै सन्त्रासबादीर ग्रेनेड निक्षेप पुलवामा काश्मीर बेहाय सन्त्रासबादीफ्रा मुजाहिद्दिन बायदिफ्रा जोंनि आर्मिनि पुलिसनि माबायाव मटर गारियाव ग्रेनेड खुबैहरदों बे जाबाय बेनिफ्राय नैबे रादाब उत्तर प्रदेशर राजनीतित एबार आब्बाजान तालिबाने पाइसे मुख्य स्थान दा तालिबाननिसो जे माने माबा फैगासिनो दङ इउपिनि इलेक्शन बेहाय आब्बाजाननि खोथा ओंखारदों तालिबाननि खोथा ओंखारदों बे मुस्लिमफोरनि गेजेराव तालिबाना जोबोद माबा जागोन बरायनाय मोनगोन बिनि उनाव फैबाय ओडिशात लाइनच्युत হৈ नैत बागुरिपरा मालबाही रेलर दबाहमर एकांश मंगलबारे बोरैबा लाइननिफ्राय गानानै गोबां मालगारि गंसेनि गोबां दाब्बाया दैयाव गोग्लैहैदों नोंथांमोना बे सावगारिखौ नुगोन अखमिया प्रतिदिन रादाब बिलाइयावल' बेखौ होदों आरो बेनिफ्राय होनदोंमा प्रबल बरखुनात जनजीवन ब्याहत गुजरातर दुखन जिल्ला गुजरातनि गंनै जिल्लायाव जोबोद अखा हानायाव मानसिनि सोलिनाया जिउ खुंनाया खैफोदाव गोग्लैदों बेनिफ्राय जाबाय मा 3 बोसोराव प्राकृतिक दुर्योगत निहत 6800 मिथिंगायारि जाथायाव बोसोरथामाव 6800 सा मानसि थैबाय बेनिफ्राय जाबाय मा तालिबानर हाखन आफगानिस्तानाव बन्ध 153टा संबाद प्रतिष्ठान आफगानिस्तान तालिबानफोरा मा खालामखो 153 जे मिडिया निउज पेपार बायदिसिना बेखौ बन्द खालामनानै होबाय बन्द खालामखागोन बिसोरो गावसोर सुखु खानाय नङा बेनिफ्राय केन्द्र सारि राज्यलै राष्ट्रीय मानवाधिकार आयोगर जाननी मानवाधिकार आयोग गा मिरु आरो भारतनि गंब्रै राज्यो सरकारनो नोटिस हरदों नोंथांमोना मिथिनो मोनगोन मानि थाखाय बेखौ हरदों मानोना बे मिरु सरकाराबो आरो राज्यो सरकारफोराबो जे मानसिनि जि मोनथाय सुबुंथि मोनथाय बेखौ सिफायदों बहाबा नाइजेरियात मकलाई निले 240 जन काराबन्दी कारागारत अस्त्रधारी आक्रमण जेलखानायावनो हाथियार लाग्रि थिउरियाफोरा गाग्लोबदों नाइजेरिया देशाव आरो 240 कैदिफोरखौ बखनानै लांदों
बे जाबाय प्रतिदिननिफ्राय बेनि उनाव आमार अखमाव नैबे पुनर बामियानर मूर्ति भाङिसे तालिबाना पनसेराव लामा सामा मानसि गथारदों आरो बामियाननि मूर्तिखौ सिफायनानै होदों। थानबान बिरोधीखौ 6-0 आखा देखेছে बिजेपि। आसामाव जि फैगौ उफेरा बिसायख'थि जागोन बेहाय 6-0 मोनद' बियाबाव जागोन आरो बे मोनद'खौबो बिजेपिया गावसोर देरहागोन होननानै जोबोद गोख्रों आसा खालामदों। एजिपिए गुजरिसे हुनतानाय अखम जातीय परिषदा माबादों मा होनो होख्रावदों नाथाय खोनासंग्रा गैया। बेनिफ्राय स्कुल कलेज खुलिलेव हस्टेल नखले मोनसे जाबाय मा आसामाव स्कुल कलेजखौ खुलिबाय नाथाय हस्टेलखौ हले खुलिनो हाया बिदि जादों। बेनिफ्राय भटर पूर्वे आधार खिलार अभिलेख बिजेपिर 72 घन्टा 36टा थावरा समस्तिनि बिबो सुशांत बरगहायनि समस्ति बेहाय 72 घन्टायाव 36 फाउंडेशन स्टोन गायसनदों बिजेपिया रेकर्ड खालामबाय। बेनिफ्राय अखमक जनबिकास आसनिर पैसाव निदिले केन्द्रय मिरु सरकारा जनबिकास आसनिनि मुङाव आसामनो गरसेबो रां हराखै। मिजोरामक 55.29 कोटी, मणिपुरक 46.91 कोटी। मिजोरामनो हरदों 55.29 कोटी, मणिपुरनो हरदों 46.91 कोटी। एफोरावथ' माने हानजानि बाथ्रा थाहैबायना माब्रैहाय सरकार दानो हागोन बेहाय सरकारखौ लाखिबाय थानो हागोन मणिपुराव बीजेपी सरकारखौ बेफोरनि पलिसि। बिनि उनाव फैबाय गवालपार बन्दर हन्मुखते ब्रह्मपुत्र जपियाय छात्र आत्महत्या। सासे फरायसाया ब्रह्मपुत्र बारसोमनानै थैदों गावनि लोगोनि नायबाय थानायनि सिगाङावनो माने मोखाङावनो। बेनिफ्राय महानगरी 2 गाड़ी भाड़ा लय बिक्री 2 अभियुक्त ग्रेप्तार। महानगरी गुवाहाटीआव सानै बाइगर मानसिया गंनै गाड़ी भाड़ा लानानै बे गाड़ीखौ फानहैखुमादोंसो आरो। बे बाइगर सानैनि मुङा जाबाय राजेन कुमार बैसोआ 30 आरो सासेना सन्दीप सिंह बिनाबो 30। बेसेबां बाइगर। बेनिफ्राय जोङो नियमिया बार्तायाव थांनोसै। बेहायबो अग्रदूत प्रतिदिनाव ओंखारनाय रादाबफोरानो दङ, खौरांफोरानो दङ। थेवबाबो मोननैसो एसे आलादायै साफायजानाय रादाबफोरखौ फरायनोसै। हिंदी दिवसत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह मातृभाषा राष्ट्रभाषार समन्वयহে देशर प्रगति। बिमानि राव आरो माहारियारि राव राष्ट्र राव बिनि गोरोबलायनायावसो हादोरा जौगायो। दा सिं बे माहारियारि राव बा राष्ट्र रावखौ बोरै गोख्रों खालामनो हायो बिनि मोनसे पलिसि जागासिनो दङ। 2050 सনৰ ভিতৰত বিশ্বত নিজ দেশতে ভগনীয়া হ'ব 21.6 কোটি লোক। 2050 सननि गेजेराव गासै मुलुगावनो गावबागावनि देशावनो 21.1 कोटी मानसिया मा ओंखाम मोनजारोङि जागोन, न' गैजारोङि जागोन। बे कठोर हातेरे अपराध दमনৰ হুংকাৰ দি মুখ্যমন্ত্ৰী कठोर हकियनि अपराधी जेने गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया हुंकार होदों, सिगिदों सांग्रां जा अपराधीफोर। एक्सट्रा अर्डिनारि डज দিব आरक्षी पुलिसफोरा एक्सट्रा अर्डिनारि डज होगोन। माने कर'नानिया जेरै मोननै डज पुलिसनि डजखौथ' आरो मिथिसिगौ मा डज होनो हागौ पुलिसा बेखायनो सांग्रां थानो थिनदों। दा मोनसे डजआ जागासिनो दङ, माने एसे खारनो लाबानो
गुलि गावनाय सोरबा आथिङाव गावजादों सोरबाथ' थैथारदों बे आरो बेनिफ्राय जाबाय मा 150 কোটি টাকাকৈ বয়েৰে অসমত নিৰ্মাণ হৈছে 10 কৰ্কট চিকিৎসালয় आसामाव गंजि केन्सार हस्पिटाल लुजागासिनो दं 150 कोटी रां बाहायनानै बे खौरांखौ मिथिनांगौ बेनि उनाव जाबाय दिल्ली आरक्षीर सफलता दिल्लीनि पुलिसा जाफुंसारनो हादों जे बे दागि आसामीफोरखौ बायगर मानसिफोरखौ हमनायाव सारि राज्य 6 दुर्धर्ष सन्त्रासबादी ग्रेप्टार गंब्रै जिल्लायाव पुलिसा 6 जन 7 बिराद गिख्रंथाव थिउरियाफोरखौ हमनो मोनदों बेखिनियानोसै दानिया आसाम ट्रिब्युनाव दङ आसाम ट्रिब्युनाव नैबे रादाब बे जाबाय 113 schools in state upgraded to HS खुनु रादाब बिलाइयाव जोङो मोनथ'वाखै जे गासै 113 स्कुलफोरखौ हाई स्कुलफोरखौ सिनियर सेकेन्डारियाव आपग्रेड खालामनाय जाबाय हायर सेकेन्डारियाव आरो बे दा जोङो मिथिनायाव चिराङाव गंथाम जानानै दङ रुनिखाता बामुनगाव आरो उलुबारि बिजनीनि सिङाव थानाय उलुबारि बेनिफ्राय जाबाय मा CAA इशु इज नट नेगोशिएबल आसुआ बुंदों कानि बेलायाव मोनबो माबा फायसोनाय जानाय नङा बे मोनबो सावरायनाया सम्भब नङा बेनिफ्राय मोनसे दङ आसाम फाइटार विन्स गोल्ड इन MMA नेशनल सासे माबा मार्शियल आर्ट्सनि गेलेगिरि मुङा आलफ्रेड फायरिन बियो गल्ड मेडेल मोनदों मोजां खौरां बेनिफ्राय जों थांदिनि दैनिक जनमभूमि होननाय रादाब बिलाइयाव बेहाय दङ जे हाथिक बाधा दिबोलै मौमाखि हब प्रहरी भियेटनामीसफोरा आमेरिकाजों दावहा नांनायाव जि आदबखौ बाहायदोंमोन जि टेकनिक बाहायदोंमोन नैबे दा मैदेरखौ होबथानायाव बे बेरेखौ बाहायनो लादों मोजां बे आदबा बिदिब्ला बेनिफ्राय 67 लाख लोके लुआनाय एपालियो भेक्सिन मा होनबावनो सारा आसामाव 67 लाख मानसिया दाबो खनसेबो कर'नानि भेक्सिन लायाखै दा इसोरखौ लाहोथारनांगौ बेनिफ्राय लुण्ठनकारि प्रबंधक बिखयाके पुनर्घातर दायित्व दिले बै निमाती गाथोन कमलाबारि गाथोननि बिबानाव आरोबाव बे जाखरखौनो बिबान होबावदों जाखर मावफारियाखौनो सार्भे रिपोर्ट भुवाखै दि रपेक्सर चलाचल बन्द करिसिल रपेक्स खारनायखौ रपेक्स सालायनायखौ बन्द खालामदोंमोन माबा माबि गाज्रि खैफोद खोन्थानानै नाथाय बेफोर गासिबो नंखायमोन दाथ' रपेक्सआ दाखालिनिफ्राय सोलिफिनबाय धुब्रियावबो सोलिदों निमाती घाटआवबो सोलिदों आरो दर्सायावबो सोलिदों दा सिन्डिकेटर कान्डारि कन এই मनज रमेन सोर बिसोरो मनज आरो रमेना सोर मानसि जायफोरा बे बिबानखौ मोनदों आरो रपेक्सखौ बन्द खालामदोंमोन मोजां खोथा बेनिफ्राय मोनसे मा नैबे नीरज चोप्रार प्रशिक्षक अपहरण नीरज चोप्रा जायो जेभलिन थ्र'आव टकिअ अलिम्पिकआव गल्ड मेडेल मोनदोंमोन बिनि जि कोच बे कोचखौ सोलायनाय जाबाय बोखारनाय जाबाय बेनिफ्राय दैनिक अखमाव जों थांदिनि दैनिक अखमाव दङ नैबे रादाबा बिजेपि प्रतारणार बिरुद्धे अजापर जातीय गर्जन बेखौ जों आगोलावबो मोनखांबाय थेवब्लाबो फरायबावबाय बिजेपिनि बेरेखायै बिजेपिनि थगायनायनि बेरेखायै अखम जातीय परिषदा होसिख्रावदों सिंहबादि मुसाबादि सोगोमदों नाथाय खोनासंग्रा गैया
बिनिफ्राय राज्यत PMEGP सफलता मात्र 36% निबनुवा ग्रीन निधिये बेंके निबनुवानो साख्रि गैजारोङिफोरनो बेंका दाहार हरा बे PMEGP बे जि आसनि बेहाय राज्योआ आसामा खालि 34% जाफुंसारनो हादों बांसिनावनो फेलें बेनिफ्राय निमावमाव राज्योर गरुर बाजार जोबोद मोसौनि बाजार जायोमोन जोंनि बिजनियावबो जायोमोन नाथाय दा एखेबारे साइरड जाहैबाय सिंस अवस्था बेनिफ्राय बयोज्येष्ठर मानसिक स्वास्थ्यर बाबे नाय कोनो प्रचेष्टा बोराय मानसिफोरा साख्रि गैयि साख्रिया जोबनायनि उनाव इनकाम जोबनायनि उनाव गोबाङानो फिसाफोरजों मोजाङै अनसायजायैयाव खर'फोरा बोरैबा गाज्रि जालाङो गोसोफोरा बायलाङो बेफोरखौ सिकित्सा खालामनायनि राहा बिदि जायाखै बेनिफ्राय नैबे रादाबा खेलानि तिनियता फर्मेटत कहलियै अधीनायाव मोनथामबो फर्मेटआवनो कहलियानो दैदेनगिरि जानानै दङ बा दैदेनगिरि जानो हानायनि क्षमता दङ ICC भारतर पक्षत सिरिजर फलाफल घोषणा करा उचित लक्ष्मणा बुंदों इंटरनेशनल क्रिकेट कमिटिया भारतनि थोंजोंनो सिरिजनि जे रिजाल्ट बे रिजाल्टखौ होनांगौ माने बाथि खेलाखौ जिहेतु गेलेजोबाखै बेबादि आरो बेनिफ्राय बे जोब्बाय जों दा जोबथा रादाब बिलाइ थांसै बे जाबाय सेन्टिनेल बेहाय मोननैल' रादाब मोननै मोनथाम रादाबखौ जोङो फरायगोन नैबेहाय जाबाय मा लाइफ इमप्रिजनमेन्ट मीन्स RI फर लाइफ रुल्स SC सुप्रिम कर्टआ मथि होदों खोनासंहोदों जे लाइफ इमप्रिजनमेन्ट माने RI फर लाइफ RI माने रिगोरास इमप्रिजनमेन्ट लाइफ इमप्रिजनमेन्टआ रिगोरास इमप्रिजनमेन्ट गिलु बालु जे साजा बे खामानि मावनाय आरिनाय थागोन आरो बेनिफ्राय मोनसे जादों मा पुलिस पाब्लिक रेशियो लपसाइडेड पुलिस आरो पाब्लिकनि गेजेराव जि माबा रेशियो थानांगौ बे रेशियोआ फारसेथिं बारा फारसेथिं खम जे स्कुलफोराव इसिबां फरायसा नाथाय फोरोंगिरिया खमथार नैबेदिखौ लपसाइडेड होनदों आरो दा पुलिसनि अनजिमायाबो थानाफोरनि अनजिमायाबो जोबोद खम बेनिफ्राय नैबेखौ होनदों सोल डेभेलपमेन्ट फान्ड्स प्रब एलिगेशंस ACTL चिफ सेक्रेटारि आसामनि चिफ सेक्रेटारिखौ हाइकर्टआ बिथोन होदों बे जे केलेंकारि जाख्ल'नाय बेखौ संदान बे स्कुल्स कलेजेस फेल टु रिज्यूम फिजिकल क्लासेस खुलिबाय स्कुलफोरा कलेजफोरा नाथाय दाबो मोजाङै फिजिकल क्लासफोरखौ खालामनो हानाय जायाखै गोबां बिमा बिफाफोरा गावसोरनि फिसाफोरखौ गिनानै थोनहराखै सोरबा गथ'फोराबो गावसोरनो फैयाखै बेनिफ्राय स्टुडेन्ट्स फी वेइभार स्किम पेरेन्ट्स इनकाम सार्टिफिकेट रुल्स सिम्प्लिफाइड गोबां कलेजफोरा स्कुलफोरा बेखौ गोख्रों खालामद्रायदोंमोन आरो बे फरायसाफोरा इनकाम सार्टिफिकेट SDC अफिसनिफ्राय लांनांगौ नाथाय SDC अफिसाव सार्केल अफिसाव बे जाख्ल'ग्राफोरा बायगरफोरा माबा माबि खालामनानै गांसे इनकाम सार्टिफिकेटनि बेरेखायै 2,000-3,000 बिदि थाखा चार्ज खालामदोंमोन आरो बिनि थाखाय अजद खोन्थाबाय आरो बे अजदखौ खोनानो मोननानै आसाम सरकारा दा माने बे सार्टिफिकेटखौ इनकाम सार्टिफिकेटखौ गुरै खालामबाय बे माबोरै गुरै खालामदों अब्लाबो इनकाम सार्टिफिकेटखौ होनांगोन माबोरै गुरै खालामदों बेखौ नोंथांमोना बे सेन्ट्रेल पेपारखौ बायनानै फरायदो बुथुमनानै फरायदो होमबा मिथिगोन आरो बेनिफ्राय मिजोराम's COVID-19 positivity rate at alarming 16.39%. जे मिजोरामाव COVID-19 नि बांनाया गिख्रंथाव जादों
बेसेबां बांदों 16.39 जौखोन्दो बांदों। बेनिफ्राय मोनसे रादाब दङ all you need to know about vitamin supplements। भिटामिन साप्लिमेन्टनि सोमोन्दै जों मिथिनाया गाहाम बे आरो। बेखिनियानोसै दिनैनि आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनिफ्राय रादाब फरायनाया एसेयावनो जोब्बाय। जोबथारनायाव आं नोंथांमोननो गासैनोबो आंनि गोरबो सिंनिफ्राय मोजां मोननाय, गोजोननाय आरो साबायखर बावनानै एसेखौनो फोजोबबाय। गोजोन्थों।